only 200 days 200 daysनि उनाव मानगोनां प्रमद बर' बिथांखौ CM महरै जों लोगो मोननाय नंलिया। प्रमद बर' सार नोंथाङा जोंनि लिडारफोरखौ बा BPF लिडारफोरखौ साफा सानै लांबाय था, नाथाय जों नोंथांनि UPPनि दैदेनगिरि आरो फोरजाफोरखौ जोङो स' BPF आव सोबाय थागोन। नै प्रमद बर' सार नोंनि सापर्ट आरो फोरजाफोरा नों सासे लांबाय, जों 100निबो बारा लाना फैबाय, जोंनो बिसोरखौसो नांगौ, लिडार नांथला, बुंदों बिक्रम दैमारिया। EM राकेश ब्रह्मनि बियाबाव UPPL दोलोनि खहा। नैजिब्रै नं मुसलपुर बियाबाव UPPL दोलोनि गेदेर खहा। मा जालाखो प्रमद बर'नि दैदेननाय UPPL राजखान्थि हान्जाया? सरकार दं, थाखा फैसा, गोहो बोलो दं, नाथाय खारदों UPPL दोलोखौ नागारना हेफाजाब होफैदों BPF हान्जायाव। 5 बोसोर जोबस्लाबैयावनो नागारलांजोबगोन नामा UPPL दोलोखौ? बिनि फोरमाना नैबेफोरनो। बाक्सा जिल्ला 29 नं मुसलपुर बियाबनि जिल्ला BPF मावख'आव दिनै BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव UPPL, GSP आरो BJPनि मददगिरि आरो मावथिफोर सा 47 सोद्रोमाफोरा BPFआव आखाइ हमफैयो। Only 200 daysनि उनाव मानगोनां प्रमद बर' बिथांखौ CM महरै जों लोगो मोननाय नंलिया। 200 daysनि उनावनो जेब्ला इलेक्सन जागोन अब्ला प्रमद बर' बिथांखौ जोङो चिफ महरै जों लोगो मोननाय नंला। दा दिनै आं बुंनो सानो दे प्रमद बर' सार नोंथाङा जोंनि लिडारफोरखौ बा BPF लिडारफोरखौ साफा सानै लांबाय था, नाथाय जों नोंथांनि UPPLनि दैदेनगिरि आरो फोरजाफोरखौ जोङो स' BPF आव सोबाय थागोन, नङा होमबा? जों सोबाय थागोन आरो नाय बिथांमोनहा UPPLनि दैदेनगिरि, नोंथांनि फोरजाफोर बिथांमोनहा दिनै UPPLनिफ्राय BPF आव हाबफैदों। बेनिखायनो जोङो दिनै लिडारखौ नांथ'वा, जोङो दिनै UPPLनि दैदेनगिरि, UPPLनि फोरजाफोर, UPPLनि कर्मकर्ताफोरखौसो जोंनो नांगौ। दिनै जोङो प्रमद बर' बिथांखौ जों खावलायदों, जों लिडारफोरखौ साफा सानै लांबाय था, नङा होमबा? जों स' UPPLनि दैदेनगिरिफोरखौ जोङो BPF आव सोबाय थागोन। दिनै साबेसे जइनिं जाफैखो? हिसाबाव दिनै जोङो खोनानो हिसाब मथे जोंहा 46 जन जाबाय आरो गोबाङा दंबावोमोन, 100नि खाथियाव बुंदोंमोन, खिन्थु हयथ' थाखा फैसा होना लाखिबाय होननाय खोनादों। जा 46 जों फैबाय, जोंनिफ्राय सानै लांबाय बा सासे लांबाय दाखालि, खिन्थु दिनै जोङो 50नि खाथियाव जों जइन होबाय आरो गाबोन समफोर जइन जागोन। बेनिखायनो आं बुंदों साफा सानै BPF लिडारफोरखौ लांबाय था, खिन्थु स' जोङो UPPLनि दैदेनगिरि फोरजाफोरखौ जोङो BPF आव जइन खालामबाय थागोन। थेंक इउ। फैबाय थानाय समाव गोबां BPF आव जइन जानो गोनां होननानै बहुद दङ। बेखौ नोंथांमोना नुलांगोन, खुगाजों बुंबा मा जानो, नङा होमबा? नों नुलांबायनो थागोन। नों नै दाखालि साननैसो सिगां जोंनि गिदिर लिडारफ्रानो BPF थांनानै UPPL आव हाबहैदों, खिन्थु आरो बिथांमोननि मावग्राफ्रा BPF आव हाबफैदों। जोंनो दा लिडार नांथ'वा, नङा होमबा? जोंनो रायजोखौसो नांगौ, बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौ जायफ्रा सुप्रिम लिडार जानानै गैथ'वा, साधारन मेम्बार जानानै दं, बिथांमोनखौसो जोङो दिनै लाग्रोगोन, लिडारखौ उनाव जों बासिगोन।